नि थाखायनो आं बुंदो दा उदालगुरि रायजोआ आंनि लोगोआवनो थायो आंखौ सोंनो हाया नामा मोनाखै आंनो बुंनो हायो बुंब्लाथ' आं होना थाया होदोनो कोनो मते होना थाया आं बिलकुल सब मानसिफोर मोनगोन सिन्था खालामनाङा जुदि फांसे जुदि थालिर गायनानै जुदि फांसेयाव जुदि 1500 मोनोब्ला मथा मथि 200 गायब्ला बेसे मोनगोन नायना लानाय जोंनि मानसि गायाथ' बिराद खान्थाला जों दाबथिं खान्थाल होदों जों दा एबार এই बोसोर गायबानो फैनाय बोसोर थायगोनानो थायबालाय खान्थालखौ फाननानै जानो हायो ना हाया बहुत हेल्प खालामगासिनो दङ गय दङ गुवाबो दं समफ्रें दंफांबो लाबोना होदो मोजां मोजां गिदिर गिदिर जानाय आरो थालिराथ' माबाया खान्थालाथ' गोजा गोजा जानाय सिङाव बिदि माबाखौ लाबोदो जोलैखौ लाबोदो जों लाबोनानै जुदि मोनसे प्लानाव जुदि आधा बिगा गायना लायोबा सारा जीवन फाननानै जानो हागोन गथ' गथायखौ फिसिनो हागोन सोलिनो हागोन असुबिदा जेबो गैलाना मानसिफोरा एकदम माइरं मोननाय थाखायनो रावबो खामानि मावनो लुगैया न'आवनो जानो हायो आरो सानसे थांनानै खामला मावना फैबाय फैसा मोनबाय जौ लोंना उन्दुना थायो बेफोरखौ जाखायाना निजिनि गथ'फोर दं गथ'फोर जन्म लानाय लगे लगे आं बुंदो फांथाम माथा दंफां गायनो होदों फुलि गायबोला जुदि गथ'आ जन्म जानाय लगे लगे गायबोला 18 बोसोर जानाय समायाव दंफां गिदिर जागोन लाल चन्दन अगरु बगा चन्दन बेफोरखौ गायबा गुफुर चन्दन गायबोला 18 बोसोर जाबा जागोन ना जाया मिसु जागोन जाया बेखौथ' मथा मथि फाननाय समायावथ' मथा मथि कोटि थाखा मोनगोन ना कुनु असुबिदा फैसा मोनगोन ना बेफोरथ' खालामनो लुगैया मानसिफोर बेनि थाखायनो कमप्लिट आं मिटिंनि मोखाङावनो बुंबाय बेफोरखौ खालामबासो सोलिनो हागोन नङाब्ला सोलिनो हाया भबिष्यते दा जों ड्रागन होगासिनो दं साननैनि उनाव बा सानथामनि उनाव फैगोन ड्रागना ड्रागन जुदि थाइसेयावनो 300 मोनोब्ला मा नांगौ जोंखौलाय